रायजो राजा नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ बावहरग्रोयो आरो इंराजि गोदान बोसोरनि हेपि निउ इयारनि साफ्रोमखौबो अननाय बावहरो। मायदि सोर सोर पिकनिक जाखो? गासिबो जाजोबखाबाय। स' गोजांनाय मोनजोब्बाय नामा? स' रंजानो फुरा गसंजोबदो बयबो ना मा होनो? स' गिबियावनो दिनैनि बे गोदानै बेखेवजानाय सारायसर बिल इक' टुरिजम पिकनिक स्पटआव आंखौ हांख्रायनानै लेंहरनायनि थाखाय सारायसर बिलनि कमिटिनिसिम आदा आदै बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय। स' दिनै आं बेयाव फैनायनि गुबै जाहोनानो जाबाय नोंथांमोननि अननाय मोननायनि थाखायसो आं बेयाव सफैदों ना मा होनो? स' आं आसा खालामो नोंथांमोना दिनैनि समखौबो आरो मेहेर गोनांसिन खालामगोन होननानैहाय आं जायोब्ला गोरोन्थि निमाहा आंगो साननानै गोथार गोसो लानानै जायोब्ला गोरोन्थि निमाहा आंगो साननानै
Lagi bergerak sebentar, pada sisi dan sisi.
Hey!
Depois